जार गोजौलै आयौ ओरै गिदिंना थांबावनांगौसो बेजोंहाय ओरैहाय गलांबाथाय सेस खालि ओरै फैसनबा मोनायाव सौथुफ्लांनानै गांना थांबा लांखागोन ससेबो नालाय बोरैबा ब्लां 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 ओंखारबाय बोरैबा ओमफ्राय जाफैबाय नै आयौ बेसेबांबा गोजौ नैबाव नै बाव हलाव फैदों आरो नैबावहाय शिलंनि हल बेसेबांबा गोजौ लोगोफोर बाव फैदों ओरै फैबाय ओमफ्राय सिङाव हाबलांबाय आरो नैबावहाय नैबे मलाव लांफैलायबाय बेयावबा माबायदि दं बेयाव लानाय जायासै स्पटिं मोजां नागिरदों आरो बिराद मोजांनो गरम बोथोराव गानग्रा फैलायबाय हौवाफोरनि ना हिन्जावफोरनि गैया नामा हिन्जावफोरना नैबावसो मोजां मोजां दा गोजौखौ ओरै बारलाबायनोसो गोसो जालायबाय देहा आयौ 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 होनलाय मा थांखो बिजोंलाय नैबाव मा थांखो बैयावसो दा गोजौथार आरो आयौ बैसिम थांबानो खर' गिदिंजोबगोन ससेबो फाग्ला देनजार मानसिलै बिराद गोजौ नै मानसिफ्रा आंहाथ' गियालै बिदिखौ बारलाबायनोसो गोसो जायो बारलांबा लिमोनला जोबखागोन ना ससे ओरैबायदि गोजौ नै आरो थांबावगोनसो नै फाग्ला गालिनथाव गालिनथाव मोनलायलाङोलै गिगोनदां सोरबा सोरबा लोगोफोर ओरैबायदि देंग्रा देंग्रासो फैनांगौ आरो ना ओरैबायदि दावराव गावजों गाव बुलायलायनानै ड्रेसनि थाखायनो फाग्ला सानो ओरैबायदि मोजां मोजां नुथारबाव मोनो नैबावसो जानोसैलै एसे बरिया बरिया दंदां माबा सिक्रेटफोरसो लोंलाबायनांसिगोन माबायदि मानसि जायो नै लोगोफोर शिलंआव नैबाव साहा लोंदोंमोन आङो ओमफ्राय नै ओरैबायदि मोनाबाथाय मानसि जायो आरो ना ओरै मा बुस्थु दा बेयो नैबाव साहा लोंदोंमोन आं ओरैबायदि मानसि मोनानि बिवानि लोगोफोर शिलंनिया ओमफ्राय ओरैनो गिदिंजोब्बाय जोङो फुरा ओरैनो हेलौ लोगोफोर दायो शिलंआव ड्रेस बायदों लोगोफोर लानो होनदों बिबि ओरैबायदि नै मेलाफोर बायदिखा ओरैबायदि ड्रेसल' बायखायो लोगोफोर मेला बायदि मोनलायलायदों एकदमबारे